हरलायबाय नोंहा हुसिया खामानि मावलाबायथारो थांथों जेरावबो उदायै मानसिफ्रा हौवानाव हाबा जाहैबासो खामानि रोङो न'आव उदां थानानै जेबो रोंखालामोन बियो थांथोंसै नुबायना हांग्रि नुबाय दा आयाबो खुसिसो मोनदों दावदैखौ हौवानो हरनायाव नोंहासो खर' साखांबाय थादों आयानो मालाय गावनि फिसाजो खारनायाव जेबो मोनाखै नोंहासो दुखु फोरमायबाय थादोंना हांग्रि हौवाखौबो मोजाङै सिनाया माया बोरैबा मोनदों आरोहाय जेबो नङा हिनजावनि फिसा हाबा जाखानांगौ सानसेबाबो ओरैनोबाबो गोदो जों सिख्ला समाव सिनायनाय हौवाफोरखौ मोनखायामोन बिमा बिफाया नायनानै हरनाय मालाय गामिनि असिनाखि हौवाजोंसो हाबा जानांगौमोन आबे नोंहावखौनो आं सिनायामोन दा बिदिनो रायजो जाहैथोंसै आरो दावदैयाबो गोदोनिया बेलेग दानिया बेलेग जायोहाय गोदोना गासैबो हौवाफोरानो मालाय मोजांथारमोन दानियासो एसे साननो गोनां जाबाय हौवा गाज्रिफोरा हिनजाव मोजां मोनखायो हिनजाव मोजांफ्रा हौवा गाज्रि मोनखायो बे बुहुमनि मिथिंगानि नेमखान्थिखा हिनजाव मोजांजों हौवा मोजांजों मोनलायलायखाया दानि जुगाव हिनजाव मोजांबा हौवाया गाज्रि जाखाबाय हौवाया गाज्रिबा हिनजावा मोजां जाबाय जुदि हौवायाबो मोजां हिनजावाबो मोजांबा मा जागोन आफा होमबाना समाजा नायनो बाबाय जुदि हौवायाबो मोजां हिनजावाबो मोजां समाजाबो नायनो मोजां मोनबाय अब्ला बे जराया बुहुमाव जायगा गैला आरो माने इसोरनि आलासि जाबाय जानला मानला होनलाबाय थानाङा नोङो अमा फिसालाखौ मोजां फोरोंनो नागारै जानला मानलासो होनदों माथो दानि जुगाव रावबो हौवा मोजांफ्रा हिनजाव मोजां मोनाब्रा जाय हौवा मोजां ना बिसोर हिनजाव गाज्रि मोनखायो आरो खुनु खोथा गैखाया हौवा मोजांफ्रा ओरैबायदि हिनजाव मोनो थगायसुलि खामानि मावनो बानाय बादुलि ओमफ्राय गोसोआ एकदमबारे सायावल' मोजां सिङाव गाज्रि बिदि हिनजावसो मोनखायो माने हौवा मोजांफ्रा आरो हिनजाव मोजांफ्राबो हौवा गाज्रि मोनगोनब्रा गुन्दा साइज सिखाव साइज दाकेट साइज गोसो सेफायग्रा बेफोरबायदि हौवा मोनोब्रा हिनजाव मोजांफ्रा दा खोथाया जाहैबाय हौवा मोजांफ्रा हिनजाव मोजां गोसो थोनो लुगैया थङालि बाङालिफोरखौसो हौवा मोजांफ्रा गोसो थोयो ओमफ्राय हिनजाव मोजांफ्राबो सेम बिदिनो हौवा मोजांफोरखौ गोसो थोआब्रा बिसोरो सादा सिदाफोरखौ गाज्रिफोरखौसो नोजोर होखायो दा बेफोरनो मोनसे अपोजिट एट्राक्शन होननानै बुङो बेफोरखौनो बेनिखायनो रावखौबो दुसिना लाब गैया संसाराव बेबायदि जाबाय थागोन हौवाया गाज्रिया हिनजाव मोजां हाबा लागोन हिनजाव मोजां हौवा गाज्रि लागोन बास नोंसोरलाय गाज्रियाव गोलैना मोजाङाव गोलैयो नोंसोर सानैया बेलाय गोरलैखा माथो बेहा गाज्रि आंहा मोजां नुबाय नोमाया देन्जार खोथा बुंखाबाय माथो नों सैथोखौनो बुंबाय अमा राजा हिनजाव मोजाङा हौवा गाज्रि मोनो होननाया जेरै आंबो मोनबाय आरो थगायसुला हौवाखौ जाबाय बांद्राय बिदि होनबाय थानांला बांद्रायबा लाजियो आच्छा बारु थाइबानि लारु दावदैनो माजि लानांगौ लाखादो हैना फैनोसै आरो नोंबो दावदैनि न'खौ नायनो लुगैदोंबा नायनानै लाखादो एमाव राजाखौ सोनो थिनखाबाय आं माथो खालामनो दाहोना मानसि नालाय दहायनो सोनानै गारियाव थ्रोब सोनानै दोनहैबाय आङो आच्छा बारु थाइबानि लारु दे नायनानै फैदो आयै नोंबो ओंखारफादो आरो आं थांलाहाय सिनस्रि सानाय मोनदों बुरै देहा दाना सिनस्रिफोरानो साबाय थायो बेखायनो एक्सारसाइज खालामनांगौब्रा मा जना एक्सारसाइजबो खालामालाय बिहामजोनि सायाव जानो मोनदों होननानै एक्सारसाइज खालामा नामाब्रा औहाय बिहामजोनि सायाव जानानैनो उन्दु थानोसै आं बेनि एक्सारसाइज बेलाय आं मोनथिया बेफोरखौ बे फाग्लानि खोथाखौ लायो नामा आयै आसारमा बेजों रायलायबाय थाबा बाथ्रा दान्थेलायबा खर'आसो गाज्रि जायो होमबालाय थांदोब्रा सानैबो नायनानै फैदा नोंलाय थाङा नामा थांनो गोसो गैयालै आङो दानो रुवाथि बाहायजागोन आनैया नोंखौबो लाबोफानो खोन्थादों ओंखारफा आरो आच्छा बारु थाइबानि लारु माथो खालामबावनो बिमाया बुंबाय जेब्ला थांनोसै बायना मा जाखो दाउसेदेलाय जोंहा 5 मिनिटनि उनावनो लाइभ फैनांसिगौ दाउसेदेलाय ओइ दाउसेदेलाय मा जादोंलै मानसियालाय लोमजादों नामालाय आं लोमजायाखैहाय मा आं अमा राजाखौसो रागा जोंनो ओंखारदों मिथिबायना जोङो अमा राजानि इलेक्सननि थाखाय इसेबां हेफाजाब होदों अमा राजाखौ अमा राजाया मानो उल्था फुल्था मावनांगौ बाल आंनि खामानियावलाय मानो हाबनांगौ बियो मा खालामलायखो अमा राजायालाय बे जरा एबा बेवहाय आङो दुम्फावनि थाखाय मोजां हौवा सासे नागिरना मोनबायमोन दा बेखौनो अमा राजाया मेगन गोसाया गावनि बिनानावखौ हरबाय आरो बापरे माने बिदि खालामनांगौ जाखो बे अमा राजाया बेनोथ' जोंना दुम्फावा मानिया बुंबाबो उनाव मानिगौमोनदां बे अमा राजाया गावनि बिनानावखौ हंलाखौ लिंहरनानै हरगारगारबायनो आरो हंला माने हौवानि मुङानो हंलामोन आरो मानसिया जौबो लोङा गयबो जाया साहाबो लोङा सादा सिदा नम्रखाया दुम्फावनि थाखाय नागिरदोंमोन दुम्फाव फाग्लियाबो रायलायनो बाग्राखायनो नाङा होननानै बुंदों आरो मालाय उनावहाय मोजां मोनलायगौमोन खोमा बे फाफिय अमा राजा गेसावा बिनानावखौ हरनानै होलायबाय आरो दाथ' आं जेबो खालामनो हाला दुम्फावा जुदि मोजां मोनो होननानै बुंबाबो आङो देरहागौमोन माने माबा मोनसे खालामनो हागौमोन आरो दा नुबायना बे दावदै गलाया बिदै दोननो रोङि दावदैयासो मोनसिगोन आरो एफा मोजां डायमन्डनि हौवाखौ दे बेफोरखौ सानबाय थानांला
मालाय खाफालावनो दुम्फावजों गैयामोनदां बेनिखायनो दुम्फावा मोननाय नंला खाफालखौना आंसो लिरनानै होनो सानदोंमोन जानाय नंलादां माखौथो एसेबां सानबाय थादोंब्रा दे दोनदो निउसखौ फरायदो दे नोंहालाय आं टेनसन जाबा जाफाखाया दा माथो खालामनो हाबावनोब्रा मालाय बिनानावखौ हरबायबा आरो दुम्फावा बे मानसिजों हाबाखौनो जाया होनबायबा फार्स्ट समाव जागोन होननानै बुंगोन आरो रावबो होनाना उनावहायसो नायदाव नुदाव गोसो थोलांगौमोन दा बेफोरबायदि खाबुखौनो होआसैबा अमा राजा गेसाव भाजाया माथो खालामनोब्रा बे अमा राजाजोंलाय सोर हायो दे जोंहा आखायाव बारा टाइम गैला 2.5 मिनिटल'सै अके मा होनदों अमा राजाखौ रावबो फेजेननो हाया आंनि मुङाबो ओरैनो दावसे देलाय मुसुगुर फुलायलाय नङाथ' आङो हंला आरो दुम्फावनि हाबाखौ खालामनानैसो गारगोन बे दावदै गलाखौ आङो राजखुंग्रि खालामा माथो बे दावदै गलाया एसेबां मोजां हौवा मोनथावना नङा बाथमिसा जोंलारि एन्टनिय' आं मोजाङैनो मिथिगौ नों आंखौ मानो लिंहरदों नोंहा साननैनि उनावनो आस्थाम सोलायसिगोन ना मोजाङानो दे आं जेबो हेंथा होआ जोंलारि आं बेखौल' बुंगोन जे बे गुबै हाबा नङा खालि आस्थामल'सो सोनानै दोनगोन बेनिखायनो नोंबो आं बायदि गोसोखौ हमथानानै थाथ' बेफोर गासिबो थिगानो नाथाय नोंनि बिमाया जोंहानि आफाखौ बेफोरबायदि सिलाय देखायनानै धमखि होनाङामोन ना बेफोर मा आं जोबोद रागा जोंदों आंबो रागा जोंदों नाथाय मा खालामनो जों अरजों अर जाफानो हाया अरा रोहो रोहो जोङोबा दैयासो खामानि होयो जेब्ला अर जोङो बेवहाय गिहुलु फबना होयोबा बांसिनसो जायो बेनिखायनो जों दै बायदि जानानै खामानि मावनांगोन नाथाय आङो न'खरनि खोथाबो बारगा मावनो हाला जेरै नों बिमानि खोथा दानगारनो हाया आंबो जों आइनि खोथा दानगारनो हाया नाथाय आंथ' हाबा खालामाना फावगालिजों गासैबो सिटुवेसनखौ कन्ट्रलाव दोननो थाखायसो आङो दा आस्थामखौ सोनानै दोनथ'नो नागिरदों आं बुंखादोंमोन नोंखौ आंनि सायाव फोथायनाय लाखि होननानै प्लिज जोंलारि आं गासैबो थिग खालामगोन आरो बे थिग खालामनायाव नोंनिबो हेफाजाब नांगौ जागोन दे दा आं थांनोसै आरो आंखौ लोगो हमनो होननानै कल दा खालाम मिथिगौना जों सानैनि सोमोन्दोखौ फावगालिया मोजाङै मिथिया जेब्ला बियो मिथिगोन जोबोद दुखु मोनगोन आरो आं फावगालिनि न'आवनो थांनो ओंखारदों बियो आंखौ लिंहरदों जागोन दे खालि आंनि सायावल' फोथायनाय लाखिबानो जाबाय नोंनि सायाव फोथायनाय लाखिनोनो थाखायनो गोसोआव जोबोद दुखु लानांगासिनो आं नाथाय आं दुखु जाबाय थानायखौ फोथाया बेनिखायनो स्ट्रङैनो खामानिखौ मावगोन नोंल' नोंनि खामानिखौ मावबाय था आं मिथिगौ नों जोबोद स्ट्रं नोंनि गोसोआव जोबोद दुखु मोनदों नाथाय नों बुंनानैसो लायाखै नोंनि बेफोरबायदि आखुनि थाखायनो आं नोंखौ बांसिन मोजां मोनलांदों जोंलारि बे जोनोमाव नोंनि अनगा रावजोंबो जुलि जानो हाखाया बे खोथाखौ आइया बुजियाबाबो जों सानैया बुजिलायबानो जाबाय आरो आं गासैखौबो थिग खालामजोबगोन जोंलारि खालि आंनो समखौ होबानो जाबाय हेपि मादार्स डे आयै बिमा साननि अननाय खुलुमनायखौ नों बिमानिसिम जासिबाय आयै जाहाथे नों बिमाया आंनो बोर होयो आरो गावनि फिसाफोरखौबो थिगसे अनो दिनैसो गोसोखांबाय नामा थफिराम बिमा सानखायसो नङाबालाय माथो गोसोखौनो खाङा गोसोखाङो बेलेग सानावबो अनो नाथाय बेलेग सानाव अनो होननानै खोन्थाना लानो लाजियो बेनिखायनो दिनै बिमा सानखाय बुंबाय बिबारा आजावदो मा नांगौ नोंनो ओमफ्राय नोंथ' माबा मोनसे बिनोसो नागिरदों आंनाव बिनाय माने दिनैसिम नोंनाव जेबो बियाखैलै बिमाबाबो बिनायानो जायाखै नोंनाव दिनैसिमबो जेबो दिनै माबा मोनसे बिनो फैदों आं नोंनि खाथियाव मा बेसाद नांगौ आच्छा बिनाय मानि होनो हागोन ना आंनो नैबे क्लिअपेट्राया होनो हायै मा दं आं जि बुस्थुखौ बियो मोनमारगोनथ' उनावहाय फावसायफिननो मोननाय नङा देलाय बुंलाय मा बुस्थु नांगौ नोंनो आं बेखौनो लुगैयो एन्टनिय'आ गाव जायखौ गोसो थोयो बेखौनो हाबा खालामथों होननानै मा धेमालि खालामनाय जादों धेमालि खालामाखैलै आयै एन्टनिय'आ फावगालिजों हाबा जानो गोसो गैयानो बेनिखायनो एन्टनिय'खौ फावगालिजों हाबा खालामनो दाहोसै बे जायखौ गोसो थोयो बेखौनो हाबा खालामथोंसै नों जेसेबां गोदै गोदै रावै बुंफैया मानो फिसाला एन्टनिनि मोजांखौ आंसो सायख'गोन आं बिमायाल' मिथिगौ सासे फिसानि मोजां गाज्रिया मा बेनिखायनो नों जेबो बुंनाङा मालाय गोसो थोलायनायखौ हेंथा होनाङाब्रा पाप नाङो आंनि फिसालानि मोजां मावनो थांनायाव जुदि पाप खामानिबो मावफानांगौबा आं मावगोन थेवबो आंखौ जेबो बुंफैनाङा एसेबां अख्रा होमबा नोङो नोंहा नोंनि हिनजावखौ खबर लाहैथां हिनजावा प्रेगनेन्ट देहाया गोरलै हिनजावखौ ताल लायालासिनो बहा ताल लाबाय थादों नोंलाय अ बापावै बावगारदोंसोथ' आरो बादालाय दानि खुसेरनि दै लोंनो होनदोंमोनलै बादालिया लाबोनो बावगारबायना आङो दा लायफिननांसिगोनलै गावनि हिनजावखौनो मोजां थाल लानो रोङा आंनि फिसालानि सोमोन्दै साननो फैदों बियो खर' मेलेम गैया बानलु मेदाम आंबो थांफागोन नोंजों आंजोंलाय मानो थांफानो ओंखारलायखोब्रा नोंलाय दिनै बिमानि सान ना आइखौ जोबोद गोसोखांदों बेनिखायनो आंबो थांफागोन नों न'आवनो था आंबो थांफागोन होमबालाय आङो टाउनाव रुम मोनसे लाबाय दे मानो रुम लालायनांगौ जाखो आं न'आवलाय
थानो गोसो जादोंमोन आयै न'आवलाय सोरथो थानो गोसो जाया दा हाबा जाखानाय जेब्ला आङो न'आव थाफैबाय थाबाबो मानसिफोरा बायदिसिना बुंलायगोन अबेसे आं मानसिफोरनि बुंनायखौ जेबो साना आरोना होमबाबो आं बे दरजा गालिजों नांलायबाय थानो बायोहाय दरजा गालिखौ हायोबा हाबा खालामनानै हरदो माबा बिगुमैजोंसो सिथाब रायलायबाय थायो नोंसोर सानैबो आंनि फिसा सोर सासेजों लोगो जानांगौ जाखो आंलाय बेबो बुङो नोंखौ गाज्रि नोंबो बुङो बेखौ गाज्रि आंलाय गेजेरनि बिमा बेनिखायनो जेबो बुङालासिनो सिरि थायो आं नों जेबो बुंनांला आयै आङो टाउनाव रुम भारा लाखाबाय आं गाबोननो थांनोसै आरो आं जेखौबो मावनानै जानो हाखायो आं गिखाया बिजामादैया लांफैबा थांदो आरो नारजि बुदाङालाय आंखौ लांफैबायानो थागोन नंनायनि नङैनो आंखौ कल खालामबाय थाखायो बियो दा खोथाया जाहैबाय बिखुनजोआ होखादों नालाय बिखुनजोआसो लांफैनांगौ आंखौ आं मालायफोरबायदि बिहाव बिखुनजोआ रायनानै हरबाथाय खारबोग्रा इनिफ्राय हौवाया लांफैबानो सिरि थांग्रा नंथारा जाय होखारहरदों बेनो लांफैनांगौ नांगौबा थाबाय थागोन आङो बेनिखायनो आइ नों आंखौ बुजायनोबो नाङा मिन्थिबाय आंलाय नोंसोरखौलाय माथो बुजायनो हाबावनो रोंखा राखा मानसिखौलाय बिदि नङा नोंबो बुजायनो हायो आंखौ होमबाबो गोसोआ मानबा अख्रा जादों आंना बे बाराव आं बिखुनजोखौ इसेबां अनो इसेबां रायजाबाबो बखिजाबाबो आङो जेबो बुंबाय थाया बे बाराव आंखौ बिराद गाज्रि खालामदों बियो आंनि फिसालाखौ आंनि एगेन्स्ट खालामदों बेनिखायनो रागा जोंदों आं बिबैबानो बेफोरबायदि जाथारनाङा माथो नै माथो सानैबो फैगासिनो आयै नोंसोर सानैबो फैथारबाय हा न'आवलाय सोर सोर दङ दालाय आयै नों गैयिनिफ्रायनो बोरैबा मोनबाय थादों दोना आयै न'आव दासो बिमाखौ गोसोखांदों ओरैनोबा माथो बिमाखौ नाङामोन नोंनोलाय दालाय बोरैथो गोसोखांनो रोंखो बानलु बेदां आंखौ निमाहा हो आयै न'आव नों गैयिनिफ्रायनो गोथाव ओंखाम ओंख्रिखौनो मोनजायाखै फावगालियाबोथ' मोजां संनो रोंखाया नोंना हिनजावालाय हिनजाव जानो गोनाङा बेबो जेखौबो मोजांखौनो सङा दालि ओंख्रि संबाबो दालिया खम दैया बारा जायो बिदिब्ला ओंखाम ओंख्रि जानो थाखायसो आंखौ गोसोखांदों ओरैनोबाथ' बिमाखौ नांखाया नङा होमबा सोरबा देरबाय नालाय रोंखा राखा जाबाय बहाथो बिमाखौ नांबावगौ नङा होमबा दा हिनजावा ओंखाम ओंख्रि संना होनो रोङिखायसो आंखौ गोसोखांबाय बिदि नङा आयै आं नोंखौ जोबोद दुखु होबाय आयै बेनिखायनो आंखौ निमाहा होदो आरो आंजों न'आव थौफिनदो आयै नों जुदि बेवहाय थाबाय थायोब्ला न'आ न' बायदि जानाय नङा आयै बेनिखायनो थौफिनदो आयै नुबाय बिमा गैयाबा माबायदि जायो न'खरफोरा जेरैबो लांदां लांदां जायो नङा होमबा जायो आयै आरो आं गोरोन्थियावनो नोंखौ बायदिसिना बुंफ्लांबाय जेबो नङा दे नों गावनि गोरोन्थिखौ बुजिबाय बेनो आंनि थाखाय थोजासे ओमफ्राय बे तरालिया न'आवनो दङ जोंनि हाबायाथ' समफोरनो जासिगोन ना बेनिखायनो नों न'आव थौफिनदो आयै नों गैयाबा आं बोरै हाबा जानांगौ जाखो नोंसा नोंबे आंखौ होखादोंना नोंसा नोंबेया लांफैबासो आं थांगोन नोंबो बुंबानो जाबाय नोंबैखौ बुङै थां मानिजायोबा आयै नों आबै लांफैबासो थांगोन होमबा नोंसा नोंफायाबो आंखौ लांनोनो फैबाय थायो नाथाय नोंबेया लांफैबासो थांगोन आं आरो इसेबां दुखु खालामबाय थानाङा दे गासैबो थिग खालामगोन नोमाया गोजानाव थानानैबाबो ओमफ्राय बे हारसा हिन्जावखौनो हाबा खालामासिगोन दा बे जुदि बर' दख'ना गाना अब्ला आं हाबा खालामा जेबो नङा दे बर' दख'ना गानबाय थानांगौ बे नङा अब्लाबो आयै हाबानि साननैसो सिगांथ' गानजायोमोन गाना आरो आंखौ हाबानि उनावहाय गावसानि न'आवसो थाहैनो लिंदों मा मावनो बिसा बिमा बिफाया बेना बिमा बिफा गैया बिमाय बिमानिनावसो थायो बिमाय बिमानिया लिंहरफिनदोंनो बेखौ बिमाय बिमानिया लिंहरफिनबानो थांगोन आरो बियो आं बे हारसा हिन्जावनि बेकग्राउन्डनि सोमोन्दै जेबो मिन्थियाना आंबो रागा जोंनानै जेबो नायफिनाखै मिन्थिबाय आंथ' मानसिखौनो बिहामजो फसायखाथाराखै नोंसो आरो नोंसा नोंबे आंजों बिराद कम्पिटिसन नांलायबाय थायोना मालाय आंजों कम्पिटिसन लानो थाखायनो नोंबेया नोंनो हाबा होनो नागिरदों हारसा हिन्जावखौ उनावहाय बे न'खरखौ कब्जा खालामबासो मिन्थिगोन दा आयै आं जेबो मिन्थिया नोंखौ नांफिनगौ आं बोरैबा मोनबाय थादोंलै हारसिं मोनबाय थादों न'खौ खालि खालि मोनदों आयै न'आव थौफिनदो ना नोंबेया थिनहर होनबानो थांगोन आं बानलु बेदां आइखौ प्रेसार होबाय थानाङा आबैया लांफैखागोन होननानै बुंखादों आंनि सिगाङाव होनदों औ आयै आबैया साननैसोनि उनावनो नोंखौ लांफैयोनो होमबालाय माथोबा बानलु बेदां नोंसा नोंबे आंखौ लांफैगोननो नों गाबनाङा आं नोंखौ जेब्लाबो खबर लाबाय थागोन ना आयै आंखौ निमाहा होदो आरो लोगोसे हेपि मादार्स डे आयै बिमा साननि गाहाम हामलायनायखौ जासिबाय आयै दे जेबो नङा नों बुजिबाय सासे बिमानो आरोलाय बेनिफ्राय बांसिन मा नांबावगौ सासे बिमाया फिसानि मोजांखौ जेब्लाबो हास्थायो ओरैबायदि रावबो बिमा गैया जे बुहुमाव गावनि फिसाखौ मोजां जाजानो लुगैयो गासैबो बिमा माहारियानो फिसाफोरखौ मोजां जाजानो लुगैयो दिनै नों बुजिबाय मोजाङानो जाथारबाय दा ओमफ्राय न'आव थांफिनदो थां बानलु बेदां हाबा होननाय बुस्थुआ इसेबां गोरलै नङा जै खेबसे हाबा जाबाय गारबोनाय समखौ मोनफिना आरो गारबोनाय समाव नोङो जेसेबां गिदिंना फैफिना माने बै सम बायदि जाफिना मिथिबाय बेखायनो हाबाखौ सानै हयैसो जाथारनांगौ गोसोआ बोरैबा मोनबाय थादों हिनजावनि अनगा थांनानै थानो हाया जादों बेफोरबायदि साननाङा
बेफोरबायदि जानोबो नाङा गोसोआलाय मा गोसोआलाय मानसिखौ बायदिसिना खालामहोयो नाथाय गोसोखौ जों फिदिंनोसो हाफिननांगौ मिथिबाय गोसोखौ जों दबथायना दोननो रोंनांगौ होमबानो गासिबो मोजां जाजोबगोन जेब्ला गोसोजों फिदिंजाबाय थागोन अब्ला बांसिन गाज्रि जालाङो मानसिफोरा बांसिन दुखुआव थायो सोरबा रागा जोङो सोरबा बायदिसिना सानलाबायो बेनिखायनो जों गोसोखौ गावनि हिसाब मथेसो खालामनो होनांगौ गोसोजों मालाबाबो थिनजानाङा मिथिबाय नोंनि गोसोआ हारसा हिनजावनि फाग्ला जाथारदों नङा होमबा बे जेखौ मावो बेखौनो नोंनि गोसोआ मोजां नुगासिनो बिमाखौसो एगेन सानगासिनो बेनिखायनो नैबे नोमा बुंनायखौ ला जागोन दे आयै आं नों बुंनायखौ गोसोआव लागोन आं आबैखौ नोंखौ लांफैनो होगोन आयै नों थाबाय थाथ' दे जागोन आबै थांनोसै ओंखाम जानानै थांदो जालायला दे दासो बुजिदों बेथाया मैया हराव गाबखुमा बावदोंसो बियो नोंखौ गोसोखांनानै आयै दासो बुजिदों बियो आं सानखाथारदोंमोन ओरैनो बिबैनि सायाव उल्थां फाल्थां जाबाय थानाया दासो बुजिदों बियो आं सानखाथारनायमोन बेखौ सानसे बुजिफिनखागोन होननानै दे नोंबो फिसाफोरखौ बांद्राय दुखु होबाय थानांला एसे न'आव थांनानै थाहैदो आरो आं बे बाराव थाङाहाय नांगौबा फिसाफोरखौनो लानानै लाफैगोन आङो होमबाबो बे दुरलाय मेलेनि सिं जाथ्रा आङो बिखुनजोबानो खर' थिखोना लाबाय थाया बाल ओरैनोबा इसेबां खर' थिखोनानै लाबाय उनाव माथो आंखौ होखारसो हरबाय बे न'निफ्राय बेनिखायनो गाव लांफैबासो थांगोन हा बौनि खोथाखौबो सानदो आरो सिबाय गाबफैलायबाय जेबो नङा आबै आं आबैखौ आइखौ लांनो होफैगोन बे आबैया खोथा होखाबाय मालाय लांफैगोन होननानै होमबालाय माथोबाव आरो फावगालि हनै बानलु बेदां हारसिं जालांबाय थां बियो ना माबा माबि जालायगोन बिहा गाबा बोरैबा जाथारो मानसिया जागोन दे नुबाय दा हाफां फिसा बिमा गैयाबा बोरै जायो फिसाफोरा जायोथ' आरो बेनिखायनो नोंखौबो जि गोसोखाङो आयै गोदोनि उन्दै समाव नोंनि आखाइनि ओंखाम संनाय नोंजों बुजानाय जों खर' साबार खर' नानानै होनायखौ जि गोसोखाङो दा ओमफ्राय बिमा जानानै आंहासो बेफोरखौ उल्था मावनांदों ओमफ्राय नों जे गोदो आंखौ रायोमोन ना लेखा फरायनि मायनि दा एखे खोथाखौनो आं फिसाफोरखौ रायफिननांगौ गोनां जायो जों हिनजावनि फिसाफोरा बेनिफ्राय बे बास्लाय होनांगौ जायोना डायलगफोरखौ हा माथो नोंनि फिसाजो फावगालियाबो देनां बिदिनो जागोन आरो आबैया औहाय आयै बिमा जानायाबो इसेबां गोरलै नङा बेनि सायाव आरोबाव बखिजाबावनांगौ मावबाबो दांबाबो आयै नोंनिसिमबो बिमा साननि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय आयै हेप्पि मादार्स डे आयै आइ लाभ इउ आं बेफोरखौ मिन्थियाहाय मिन्थियाबाबो जेबो नङा दे आयै जायखिजाया नोंनि आखाइनि ओंखाम संनाय जि जानो लुगैबाय थायो दिनैबो संलाय आयै गाबोन समफोरनो न'आव थांनानै संहैफिनखानांगोन दे संगोन आं नोंनि पसन्दनि ओंख्रिखौनो थेंक इउ आयै थेंक इउ स' माच बे बबाया आंनि मोखांखौबो नाया आंखौ मोजां नुयोना नुवा बेलाय मानसियाथ' बाखि थिगानो आंजों रायलायाबा आं बेखौ माब्रै हौवा होननानै गनायनो बाल बेनिखायनोथ' दुम्फावा बेखौ रेजेक्ट खालामदों उपाय गैया आंहा सायाव ओरैनो जिराय मोनजाबानो जाबाय ओमफ्राय मबाइल लेजेन्ड गेलेनो मोनबानो जाबाय आदा नों फैफिनबायानो माथो मोजाङानो जाबाय दे आंल' हारसिं फैयाखैलै आइबो फैदों आफाबो फैदों उनथिं नाहरबानो जाबाय आदा आरो बाजै जिराय आमाय आंखौ निमाहा होदो आं दहाय नोंखौ बायदिसिना बुंफ्लांबाय माने बबा होननायखौ आरोना आंखौ निमाहा होदो दे माने निमाहा होबाय आरोना थेंक इउ नोङो जोंहानि बाजैखौ नुवाखैमोन ना बेनो जोंहानि आदानि हिनजाव बाजैया दाखालि नुनाया लामायाव हरखाबनो बिदि दावदैखौ लाबोलायनाय जानायखाय गोसोखौ बोरैबा मोनदोंमोन आरो जोंबो गैयामोन नालाय न'आव बेनिखायनो हाखु दाखु नायनो फैफिनबाय जोंबो बिदायाथ' मिथिखायो आं मिथियामोन नालाय बिबोनां दावदैनोबो दख'ना नांगौ होननायखाय लानानै फैबाय दख'नाखौ गारियाव दोनबोलायबायना माने आंनाव दख'ना गोमो गांसे दङ ना बेखौ आं लाबोफानो बावदोंमोन बेखौनो आं आदा बाजैनाव बिहरनायमोन आइ दावदै नोंजों आं फंनैसो खोथा रायलायनि फै होनबा बाजै न' सिङाव थौ आच्छा बार' थाइबानि लारु मा लेखा फरायदों नोंलाय निउटननि जिउ खौरां आच्छा बै गोरा फर्मुला दिहुनग्राया जेथो जेथा इ माबा मिबि मामोनलाय मा होनोमोनलाय इ इजिकेल टु एमसि स्कुवेर ना मा स्कुवेर बेफोरबायदि दिहुननाया दा एकदम जोंखावखायलांबाय मानसिखौ बे नङा आपेल फिथाइ दिहुननाया ना होमबा आपेल फिथाइ दिहुननाया बे ग्रेभिटिनि सोमोन्दै दिहुननाया दा आपेल दंफां सिङाव जिरायनानै आपेला मानो सिरियो गोजौआव गार'बा गाहायाव मानो गोग्लैफिनो बेफोरखौ सानबाय थानाय बे दा जाम्बा साइसा साला मानसियाखि आपेल दंफां सिङाव जिरायनानै आपेल फिथाइया मानो गाहायाव गोग्लैयो गोजौआव मानो खुबैबा गाहायाव गोग्लैफिनो बेफोरखौ सानबाय थायो नालाय बाप अबयसे बिथाङा बेफोरबायदि साननानै दिहुननायखायसो मानसिफोरा मिथिबाय मानिनांगोनलै बांद्राय सानब्रेनाय मानसिफोरखौ एकदम खेला खालामजाया बेनिखायनो सानैनो एन्सार मोनाबा मानसिया फाग्ला फाग्लि जालाय नङा होनबा सार आइजाक निउटना आंनि भगबानसो जेबो दाबुं
नोंना भगबाना बेसो होमबा थिगानो दे थिगानो आं मिन्थियामोन ना जियानो जादोला हाबाखौथ' समफोर खालामनोसै बालाय नोङो हाबानि थाग थियारियालाय जाबायना जायाखै रायलायनो बादोंबा होननानै बुंबाबो जागोन दे हाबानि थाग थियारा जाजोबखाबायना आंनि माबाफोर हेफाजाब नांगोन नामा आच्छा आंनि हेफाजाब नाङा होमबा आच्छा बार' थाइबानि लारु जेबोला 8 मंगलायाव थांगोन आंनि न'आव होमबाना आङो बिराद गिदिर रिसेपसन मोनसे खुंनानै होगोन बाखि गासैबो थिक थाक सालायलांबानो जाबाय आरो ना मा बुङो ओमफ्राय दासान्दि जेबो लिरथ'वाखै नामा हाबानि उनाव लिरबानो जाबाय आच्छा बार' थाइबानि लारु आंनि सोमोन्दै जिउ खौरां लिरनो हागोन हाया माने आंनि जिउ खौरां लिरनानै होयोबा मोजां जागोन आरो ना फारसेथिंथ' इलेक्सन सफैगासिनो इलेक्सननि सिगां सिगां आंनि जिउ खौरांखौ लिरनानै माबादो लेखा दिहुनदो जाहाथे मानसिफोरा फरायनानै आंनो बयबो भट होयो आं नोंनो खोन्थागोन आं माब्रै जोनोम जानाय माब्रै देरनाय माब्रै कलेजाव थांनाय माब्रै आङो आंनि हिन्जावजों हाबा जानाय माब्रै आङो मा खालामनाय बेफोरखौ खोन्थाजोबगोन आंनि काहानिखौ लिरोबा बिराद मानसिफोरा नोंनि लेखाखौ फरायगोनब्रा जागोन ना जाया बाजै बेनो आंनि गोदान रुमा आं बेवहायनो उन्दुसिगोन दा हरनिफ्राय बेफोरथ' थिगानो दे ओमफ्राय नोङो हौवाखौ फसायबाय आरो नोंसा नोंदानि नारसिननायाव जुदि हाबा जादोंबा दाजा मिथिबाय नोंबाजैया नोंजों जेब्लाबो दङ नोङो बे अमा राजा फाग्लानि खोथाखौ लानानै जुदि हाबा जाथारदोंबा बिदि दा खालाम दाबो सम दङ न'आव थौफिनदो हौवायालाय जोबोद मोजां बाजै न'आवबो बिहाव बिखुनजोबो गैया हारसिंसो आरो ओंखाम ओंख्रिबो गोथाव संथारो नाथाय खोथाया जाबाय बियो आंजों फंसेबो एक्सट्रा बाराखौनो रायलाया आंनि मोखांखौबो इसेबो नाया आंखौ अननाय नोजोरजोंबो नाया बेखौनो बोरैबा मोनो ओमफ्राय आं सानो दिनैसो फार्स्ट टाइम गोदान फैदों नालाय लाजिदोंदां होननानै बेनिखायनो आङो हाबा जाखांनानैसो उनाव गाज्रिबा खारगोन बाला बिदि नङा उनाव मानो खारनांगौ जाखो दानो जुदि फसायाखैबा मोजां मोनाखैबा न'आव थौफिनदो आरो बेफोरबायदि हाबा खालामना नायनोसै हाबानि उनावहायबा मोजां नंगौना नङा उनाव खारगोन बिदि होनजाया हिनजावनि फिसाहाय सानै हयसो हाबा जाथारनांगौ मिथिबाय मालाय मानसिफोराबा खेबनै खेबथाम हाबा जायो जाय खेबनै खेबथाम हाबा जादों बिसोरो सुख सान्ति मोनजायाखै ओरैनो सायावल'सो सुख सान्ति देखायदों सिं सिं बिसोरबो दुखुआनो जायो आरो बेनिखायनो दाबो गोसो गैयाबालाय न'आव थौफिनदो आरो आं नोंदाजों रायलायगोन ना आं थांथ'आ नामा आं न'खौ बिराद मोजां मोनथारदों हौवाया आंजों रायलायना रायलाया आङो साननैसो नायबावनि बेनि उनावहाय रायलायाबाबो रायलायहोथारगोन आं दे आनै नै नोंनि दखनाया बेवहायनो दोनथ' ओमफ्राय नोंजों मोनसे खोथा दङमोन आंहा ओंखाम ओंख्रि संनो लाखिनोबा आं थायालै आं बेवहाय रुवाथि जानो हाया बिदि नङा गथ' फैलाय आं नोंजों माबा मोनसे रायखुमानि मा खोथा आजै नों खोनासंनाङा दे नोंसोरनि रायलायनायखौलाय मानो खोनासंनो फैनाबा लान्जाय थेम्बारबाय एमाव राजा प्लानखौ मोजाङै गोसो होनानै खोनासं नोंसा नोमाय हंलायाथ' बिराद रायलायनो बायो बेनि थाखाय आं खेमसि मोनसे नांगौ जादोंमोन आंनो खेमसि बेनि आसि बिमाखौ हास'नानै होनो बे उन्दुनानै थाबा ओइ साला मालाय बे आं जेबो खोनायाखैलै जेबो नङाहाय आसि बिमाखौल'सो हास'नानै होगोन दा बेनि उनाव लोगो लोगो मुलि फुननानै होगोन ना आंथ' मुलि सुलिबो देनो रोङो दाना मुलि देनो रोंगौ आं हाग्रानि मुलिबो देनो रोंगौ ना बेखौ फुननानै होनोसै आरो जि मावो हाबानि उनाव मावलाय दा जेबो मावथ'नाङालै आंखौ लोगो लाबोनाङालै नों आंनि भागिन जानानै आंखौ हेफाजाब होआबा सोरखौ हेफाजाब होगोन नों आंखौ हेफाजाब होआबा आं दुखु मोनगोन मानो बिदि ब्रानो जागोन दे माबा मोनसे जागोन फैनाबा लान्जाय थेम्बारबाय माथो हौवाजों जुदि फंसेबो रायलायजायाबा बोरै मोननांगौ जाखो रावबो हिनजावा फसायनाय नङा बेनिखायनो बिनि मेसेज टाइप खालामनाय आखाइखौनो दानस'नानै होगोन सरि आसि बिमाखौ सेफायनानै होगोन होमबासो बियो मेसेज टाइप खालामनो गारगोन